स्वरूप स्थिति प्रसाद संसदनि 16थि बोसोरसालिया जथुमा आरो 115थि मागि पूर्णिमा खुंफुंगोननि थाखाय खामानि मावनाया सोलिगासिनो दं। तामुलपुर जिल्लानि सेसाफानि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै फैगौ 23 फेब्रुआरि शुक्रबार खालाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो लानाय स्वरूप स्थिति प्रसाद संसदनि 16थि बोसोरसालिया जथुमा आरो 115थि मागि पूर्णिमानि थाखाय सायनासालि जयग मण्डप बायदि लुफुंनाया 90% आवगायबाय। बिनिखायनो फैगौ 23 फेब्रुआरि शुक्रबार खालाराव जयथि स्वरूप सिबियारि गासै रायजो राजाफोरखौ दोलै नोगोरै फैनानै बाहागो लाफैनो गुरैयै खावलायहरदों खुंफुं आफादनिफ्राय। खौरांगिरिफोरनि सिगाङाव खुंफुं आफादा मा बाथ्रा फोरमायखो आबुङै मिन्थिनानै लानि फै। मिरु ब्रह्म धर्मथ' नङा जाहैबाय जोंना स्वरूप स्थिति प्रसाद संसद। दा 115थि मागि पूर्णिमा आरो बिनिफ्राय 16थि स्वरूप स्थिति प्रसाद संसद नर्थ इस्टनि जानो गोनां नैबे 23-24 लादोंमोन जोङो। बे गासिबो हाबाफारिया 90% आग बारायबाय। दा बेवहाय जोंनि दुखु गोनां फोरमायनो गोनां जोंहा हदौ ब्रह्म धर्म परिचालना कमिटि आरो बिनिफ्राय स्वरूप स्थिति प्रसाद संसदनि जे क'अर्डिनेशन कमिटिया एंगारहायै जाहोनाव जोंनि नैबे 24 अर्थात मागि पूर्णिमा बेखौ क'क्राझार ग्रिनफिल्डआव गाजा गोमजायै खुंनो नाजादोंब्लाबो जोङो नैबेहाय जोंनि सेसाफानि अर्थात गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्लानि सिङाव बेवहाय जोङो गाजा गोमजायै सानसेयैबाबो संसदनि बिथोन बायदियै आबुङै खुंफुंनो नाजाबाय। बेनिखायनो जोङो अर्थात आङो आरसि बा रायदाव आफादनि जानानै गासैबो जोंनि जथि स्वरूप सिबियारि आइ आफामोनखौ खावलायहरो जाहाथे आइ आरो आफामोनहा 23 खालार अर्थात 23 थारिख खालि फुङावनो जिहेथु जोंनि प्रग्रामा जासिगोन बा अखण्ड जगखौ प्रजनन खालामनानै जोंनि शास्त्र मेल बा भक्त मेलखौ मोनायाव लांदों। दा बेनिखायनो आं शास्त्र मेल बा अखण्ड जगखौ लानो थाखाय जोंनि सा सानजा ओनसोलाव थानाय बा जथि स्वरूप सिबियारि आइ आफामोनखौ गले गले खावलायो जाहाथे बयबो बाहागो लाफैनानै नैबे 23 थारिखनि स्वरूप स्थिति प्रसाद संसदनि जानो गोनां हाबाफारिखौ आबुङै महर होयो आरो गाजा गोमजायै फैनानै जोंनि रायदाव आफादखौ हेफाजाब होयो। बिनि थाखाय आं खावलायहरबाय जाहाथे मोनफ्रोमबो आन्सलिक जिल्ला प्राइमारिनि भक्त आइ आरो आफामोनहा गाव गावनि बेसेन गोनां समखौ एंगारनानैब्लाबो सानसेनि हाबाफारि जिहेथु लानानै दङ बयबो मिथिखाबाय। दा बे हाबाफारिखौ जाफुंनो होफैयो आं बेखौ खावलायनानै आंनि बेयावनो फोजोबबाय। सानसेल' जासिगोन नामा? सानसेल'। साननैनिफ्राय सानसेयाव लाबोफिनबाय। औ। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिं, हाईली एक्सपीरियंस फेकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नाम्बार 6000853288 6000489621
9101 008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।